बाथौ धोरोमा जाबाय बर'नि गुदि धोरोम। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 62थि बोसोरारि जथुम्मा आरो लांहिन बियाबनि 29थि बोसोरारि जथुम्माखौ कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव थानाय जिल्ला बाथौ थानसालियाव 4 आरो 5 एप्रिलाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बे जथुम्मायाव जिल्लानि गोबां बाथौ सिबियारि आरो मानगोनां सुबुंफोरा बाहागो लायो। जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा।